नङा बियो नियम एथु बियो नियम 2003 सननि 10 फेब्रुवारिसिम जेसेबां जाथिफोर दङ राजबंशी जा मुस्लिम जा बा जेसेबां जाति जनगोष्ठी दं बयबो बिटिसिनि बासिन्दा बियो आयेनगत भाबै स्वीकृति मोननाय 2003 सननि 10 फेब्रुवारिसिम जायफोर दं बयबो बिटिसिनि मानसि होननानै आरो जाय जेरै दं एरै थानो हागोन बिदि होननानै मोनसे आयेन पास जाखाबाय बे आयेन मथेसो आं बुंदों फेरेंगाया जिहेतु 2003 सननि 10 फेब्रुवारियाव फेरेंगाया बे बिटिसि ओनसोलाव गैयामोन बे ओनसोलाव गैयामोन ओंखायनो बेखौ फरेनार आरो आमार बिटिसिनि जोंनि बिटिसिनि थाखाय बियो फरेनार बहिरागत होनना बुंदों आरो उफाय गैया जिहेतु बियो दिनै हानि पाट्टा होनो नागारै मानसिफोरखौ होखारगासिनो दं हा पाट्टा होनांगौ बेखौसो बुंदों आङो हा पाट्टा होनांगौ बिसोर माने हा पाट्टा होनाया माने गावनि हाखौ हगारनानै होनाय बादि मोनो प्रमद बर'आ बा फेरेंगामोन बादिया आरो आङो आयेनगत भाबै बुंदों हानि पाट्टाखौ बयबो मोननांगौ अधिकार दं बयबो मोनगोन बास हानि पाट्टा होनो नागारै बियो दिनै होखारनोसो नाजादों नङा आं आयेनगत भाबै जिखिनि जायो बेखौ बुंदों आरो फेरेंगानाव नटिसआथ' मास फेरेंगानाव जोंनि बिटिसि सरकार दानाय लोगो लोगो फेरेंगाया प्रमान होनांगोन बियो 2003 सननि 10 फेब्रुवारिनि आगोलनिफ्रायनो दंफैखायो होननानै प्रमान होबानोथ' जोब्बाय बुंनांगौ जेबो गैया खिन्थु बियो 2008आव फैदों होननानैसो आं मिथिगौ